Hello friends, बरायबाय चेनेल अफिन खनसेबाव आसा खालामो गासैबो मोजां दङ गोबांथार कमेन्ट्स आरो डिमान्ड खालामगासिनो जे आदा BTC सेक्रेटारि पस्टनि एनालाइज काट अफ नांगौ बेनो जाबाय ST आव एबा आनरिजार्भआव देन SC OBC स' बिनिफ्राय आपकामिं एग्जाम नोंथांमोननि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 कम्बाइन एग्जाम डेट माब्ला जाथावगौ बेनि सायाव कभार खालामगोन जियानो जा जायनोखि चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हागोन So दायो जों फैबाय CSP पर्टेलाव आरो फैनाय लोगो लोगो फाइनाली नोंथांमोननि एग्जामा जोबना थांबाय सेक्रेटारि पस्टआव नाथाय रिजाल्टआ माब्ला मोनगोन दायो जेबो अफिसियेलि बिदि आपडेट गैया एबा सर्सआवबो मोननाय जायाखै अके बाट नोंथांमोना एग्जामनि माखासे डिटेल्सखौ मोनबाय थागोन आरो बे एग्जामा जाबाय सेक्रेटारि पस्टआ टटेल भेकेन्सिया दंमोन 420 दङमोन एन्ड मोनसे BTC आव only 1 भेकेन्सि दङ आरो पस्टिं जागोन BTC लेभेलाव स' बिनिफ्राय डिस्ट्रिक्ट वाइज बे पस्टखौ रानदों एग्जाम्पल उदालगुरि हिसाबै 109 भेकेन्सि रानदों अब्ला जों बुजिबाय जे काट अफआ डिस्ट्रिक्ट वाइज थांनाय चान्सआ दङ मानो होनोबा गोबांथार बाथ्रा थायो एग्जाम्पल जास्ट मोनसे एग्जाम्पल लादों 109 भेकेन्सि दङ हमना ला उदालगुरियाव थ' बिनिफ्राय क'क्राझाराव बारा दङ अके बे क'क्राझार दा क'क्राझारना गोबांथार एग्जामाव नाम्बार मोनोबा अब्ला अल ओभार BTC काट अफ लायोबा उदालगुरियाव मोननाय चान्सआ दङ अब्ला उदालगुरिया जुदि मोनाबा मा जागोन थ' बेखायनो काट अफआ डिस्ट्रिक्ट वाइज थांनाय चान्सआ दङ आंनि बायदिब्ला स' बिनि सायाव नोंथांमोना मा कमेन्ट्स खालामो कमेन्ट्सखौ नोंथांमोना लिरनो हागोन दानिया जों एग्जाम्पल ओभारअल BTC काट अफ लानोसै नाथाय मोनसे बाथ्राखौ जों गोसोआव थानांगोन जे जोंहा BTC आव जोंहा रिजार्भेसना बारा STC दा अके दा बेखौ जों मायाव मिथिदों थांनाय बार सुपार 50 मिशनाव जों मिथिदों अफिसियेल नटिस मोनदोंमोन जे 70%आ ST कोटा दङ होननानै जोङो सुपार 50 आव मोनदोंमोन अब्ला स' जबावबो एबा साख्रियावबो बे थानाय चान्सआ दङ दा मानि थाखाय चान्स दङ होनोबा जेरावबो रिजार्भेसन थायो जेरै जोङो 10%ल' जोङो STPआ जोङो आसामनि साख्रियाव रिजार्भेसन कोटा मोनो अब्ला जोंहा 70%आ थाथारनांगोन बेनो जाबाय ST कोटा BTC आव अके साख्रियाव थ' बेखौ जों मिथिबाय अब्ला ST काट अफआ बांद्राय गोजौबो थांनाय नङा अके देन एग्जाम्पल हमना ला 420 अके 420 पस्टआव STआ 70% सो दङबा नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय बेसेबां पस्टआ थागोन देन जोङो काट अफ अके जास्ट जों काट अफखौ डिस्ट्रिक्ट वाइज लाला डाइरेक्ट जों ओभारअल लानोसै BTC आव आरो मोननै रोखोमनि काट अफ फैनो हागौ बेनो जाबाय 1:5 मोनसे काट अफ आरो लोगोसे 1:2 माने नोंथांमोननि हमना ला 1:2 मोनसे काट अफ अके अब्ला 1:2 लाङोबा काट अफआ गोजौ थांगोन 1:5 लाङोबा बाइबा टेस्टआव काट अफआ बांद्राय गोजौ माने हमना ला बाइबा टेस्टनि थाखाय थांनाय नङा आरो एग्जाम्पल दानिया जों हमना ला 1:2 लांग्रोनोसै जुदि ST खौ लाङोबा 1:2 लाङोबा हमना ला 64 निफ्राय 66 गाहाम थांनांगौ काट अफआ जुदि 1:2 लाङोबा नाथाय जुदि 1:5 लाङोबा माने मोनसे पस्टआव साबाखौ लेंहरोबा होननाय जादों अब्ला बिनि काट अफआ जायनोखि 56 निफ्राय हमना ला 57 मोनदों अब्ला PI टेस्टआव थांनाय चान्सआ दङ अके देन बिनिफ्राय जोङो डाइरेक्ट जों नायनोसै UR कोटायाव स' UR कोटायाव 1:2 लाङोबा हमना ला 74 निफ्राय 76 थांनाय चान्सआ दङ बाइबा टेस्टनि थाखाय एन्ड बेनिफ्राय जुदि 1:5 लाङोबा हमना ला 70 निफ्राय 72 थांनाय चान्सआ दङ बेनो जाबाय आनरिजार्भ केटेगरियाव नाथाय बे सोनारगोन आरोबाव डिस्ट्रिक्ट वाइज अके डिस्ट्रिक्ट वाइज थांगोन अब्ला खायसे डिस्ट्रिक्टआ गोजौ थांगोन आरो खायसेयाव खम थांगोन जुदि डिस्ट्रिक्ट वाइज काट अफ थांमारोबा मानो होनोबा पस्टआनो एक्सट्रा दंखायो दा बेखौ जों हमना लानो हाबाय दा बिनिफ्राय जायनोखि नोंथांमोना 70 नि खाथियाव मोनदों 100% बाइबा टेस्टआव थांनाय चान्सआ दङ आंनि मथेब्ला 10 एग्जाम पेपारा बांद्राय इजि नङामोन एसे गोरा फैदों आरो जायफ्रा साख्रि मावखानाय गोबांथार माने साख्रि मावखानाय प्लास कन्ट्रेक्चुवेल मावखानाय दङमोन स' बिथांमोनाबो एग्जाम लिरदों आरो बिथांमोना बुंनाय बादिबा एग्जामा गोरा फैदों बांद्रायबो हायाखै स' बेखायनो काट अफआ हमना ला 65 मोनदोंबाबो ST आव नोंथांमोना बाइबा टेस्टनि थाखाय माने एसे नाजाखा मानो होनोबा साडेनलि बाइबा टेस्टखौबो लानो हागौ मानोना बे पस्टआ सेंसन जाखानाय नालाय बेखायनो साख्रिया थाबबो मोननो हागौ आरो अके बेखिनिखौ दोनथ'बाय बेयाव स' बेनिफ्राय नेक्स्ट एग्जाम 569 पस्ट दङ देन बेनिफ्राय 372 पस्ट दङ बेनिफ्राय 263 पस्ट दङ नैबावहाय WCDबो हमना ला हाबफाना दङ अके WCD हाबफाना दङ देन नार्सफोर दङ बेयाव ग्रेड 3 दङ आरो लोगोसे ग्रेड 4 दङ बेयावबो नोंथांमोना ग्रेड 3 आरो ग्रेड 4 थागोन दानिया बे एग्जामा माब्ला जाथावगौ दा नायदो जोङो एग्जामखौ नायोबा 1 जुनाव सानडे बे एग्जामा जोब्बाय एबा जाना थांबाय देन 8 जुनाव सानडे बेयाव APSC एग्जाम दङ बेयाव BTC एग्जाम जाया स' दायो मिथिगौ नोंथांमोना जे BTC आव इलेक्सन फैगासिनो अके थ' बेखायनो मा खालामगोन जुन जुलाइआव एग्जाम कन्डाक्ट खालामनानै साख्रिखौ होथारनांगौ जागोन
दा बे जुन आरो जुलाइआव जानाय चान्सआ दङ अके एग्जामा स' अब्ला आगस्टआव जुदि एमसिसि नाङोबा मानो होनबा सेप्तेम्बराव इलेक्सन दङ बिटिसिआव अब्ला एमसिसिआ आगस्टआव नाङोबाथाय साख्रि होनो हाया थ' बेखायनो जुन जुलाइआव एग्जामा 100% जानाय चान्सआ दङ बे जुन जुलाइआव अब्ला जों जुनाव नैबे दाननि सोलिबाय थानाय जुन दानाव मा डेटआव एग्जाम कन्डाक्ट खालामथावगौ जों दायो केलेन्डारखौ नायनोसै थ' रेडि जाखादो गोबांथार एग्जामनि थाखाय नोंथांमोना बिटिसिआव दा जेरै हमना ला सानडे जोंहा दाखालि एग्जाम जाबाय 1 तारिखआव एबा 5 जुनाव एन्ड नेक्स्ट 9 एबा 8 सानडेआव मा दङ जुनाव बेनो जाबाय जोंहा एपिएससि एग्जाम दङ बेयाव बिटिसि एग्जाम जाया स' अब्ला जों मोनथाम सानडे मोनदों 15 बेनिफ्राय 22 एन्ड 29 जुन दङ बेयाव एग्जाम कन्डाक्ट खालामनाय चान्सआ 99% चान्स दङ अके थ' बेखायनो रेडि जादो 15, 22, 29 जुनाव बिटिसिआव ग्रेड 3 एबा ग्रेड 4 एग्जाम कन्डाक्ट खालामनाय चान्सआ दङ बेनो जाबाय कम्बाइन्ड एग्जाम जानाय चान्सआ दङ दा जों एग्जाम्पल जुदि 15 जुनाव जायोबा दा बावैनो साननै सानथामनि गेजेरावनो एबा गाबोन समफोरनो थ' नोंथांमोना अफिसियेल नटिस मोननो हासिगौ बेनो जाबाय एडमिट डाउनलड खालामनाय स' बेखायनो सिएसबिनि एबा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि अफिसियेल वेबसाइटआव नायबाय था एबा 22 जुनाव जाबाबो दा बावैनो अफिसियेल नटिसखौ नोंथांमोना मोनथारसिगोन आरो जेब्लानो अफिसियेल नटिस मोनो थ' नोंथांमोनजों बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव लेटेस्ट आपडेटखौ लाबोगोन दा बेनो जाबाय नोंथांमोननि एन्ड नोंथांमोना 15, 29आव जागोन बायदि मोनदों ना मोनाखै कमेन्ट्सआव खालामनो हागोन एबा कमेन्ट्सआव टाइप खालामनो हागोन